खुलुमबाय थांनाय हरावहाय हाग्रानि मैदेरा मथा मथि दंमोनदां 30-40तासो दा बेयावहाय हरसे थारला अखा हानायनि जाहोनाव माने हाबजेननाय टाइमाव जोङो बारा पात्ता मोनासै दा बेयावहाय फैनानै दा न'खरनि गोबांथार माने गय देरखानायखौबो गिदिर गिदिर आरो थायहां जानाय लोगोसे मथा मथि 100 दालनि एसे बारा गय फुलिफोरखौहाय सिफायलांबाय माने बेजों लोगोसेनो आरो बहुत औवाफोरखौबो जालांदों बिदिनो बिराद खहा खालामबाय आरो माने दा आङो गामिनि जानानै आं दा बेखौनो खावलायगोन जाहाथे नै फंबायहा जिहेतु बहुत खहा जाबायथ' बेबायदि हिसाबै सरकारनिफ्रायथ' माबा मोनसे अनसुंथाइ मोनोबा मोजां जायो जिहेतु फिन जेनेबा जिहेतु मैदेरा जालांबाय जिहेतु बे खालि जानाय जायगायाव जिहेतु माबा मोनसे गायफिननो हायो जिहेतु एसे एनै अनसुंथाइ मोनोब्ला जिहेतु फंबायनि न'खराबो जिहेतु दुखिया अबस्था अनसुंथाइ मोनोबाथ' सरकारनिसिम एसे साबायखर बावनाय थागौमोन आंथ' बुंनो सानदों जोंहाथ' न'खराबो मोजां नङा नालाय आरो एसे एनै गय एरि गायबाबो माबा मोनसे गायबाबो खहा खालामलांबाय थायो आवगायनोनो हाया दा लुबैनायालाय लुबैयो दा होना होआ सरकारा सरकारनिफ्रायथ' जोङो एसेबाबो अनसुंथाइखौ लुबैयो लुबैदों एसेबाबो नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।